BTR रेकर्ड खालामनायखौ गोरोन्थि जुदि नुदोंब्ला बिनि फार्स्ट दानिगिरि जागोन BAC एकर्ड। BAC एकर्डखौ मानो खालामनायमोन जुदि बड'लेण्ड स्टेट जायागारा? BTC एकर्डखौ मानो खालामनायमोन बड'लेण्ड स्टेट जायागारा? जुदि प्रमद बर' सारनि एकर्डखौ जुदि गोरोन्थि नुदोंब्ला दै बे समावहाय जोंहा बड'लेण्डनिसिम मोननायनि मोनसे थांखि दंमोन बा बड'लेण्ड सोरजिनायनि मोनसे थांखि लादोंमोन प्रकाश इउटुबार नोंथां। दा दिनैहाय फारि फारि BAC एकर्ड आरो BTC एकर्डजों सरजाबनानै नैबे BTR एकर्डखौ बुङोब्ला जाद्रायनाय नङा। मानो होनोब्ला जोंहा बे BTR एकर्डआ BTCनिफ्राय जोंहा माखासे पावारखौहाय जोङो मोनखानाय पावारखौ जोङो गोमालांनाय बायदिसो नुनो मोनो प्रकाश इउटुबार नोंथां। नैबे BTR एकर्डनि माखासे पावारफोरखौ नायोब्ला जोंहा BTC एकर्डआसो साबसिन बायदिखौ जोङो नुनो मोनो। दा मानो होनोब्ला जोंहा बिस्वनाथ आरो गहपुर आरो हलंगि होननाय मोनसे जायगा बेफोरो दाख्लै जोंहा आलफ्रेड इउटुबार बिथाङा बुंना होदों दिनै सोसनजागोनसो होनदों, सोसनजाबावाखै बे गामिफ्रा। दा दिनै अब्ला जोंनि BTC आवसो माखासे पावारा जोंहा गोबांथार दंमोन। दा दिनैहाय माखासे पावारखौनो गोमालांनाय बायदिसो जोङो नुनो मोनदों बा बयबो रायजो राजा बुंदों, मिथिबाय दा। दा बेवहाय BAC एकर्ड आरो BTC एकर्डजों सरजाबनानै दिनै नैबे BTR एकर्डनि माखासे खोथाफोरखौहाय बुंबा जानाय नङा, मिथिबाय। बे खोथाखौ रावबो रायखाङाखैमोन, खिन्थु नों दिनैहाय मानो रायखांजेनखो प्रकाश इउटुबार नोंथां? दा दिनैहाय बेवहाय माखासे BAC आरो BTC बेजों माखासे जुदि सुनायलायोब्ला अबेया मा जागोन बेखौहाय दिनैहाय नों रावबो बुङै समाव दिनै नों बुंना होबाय। दा नोंथांमोना खोनाखाबाय नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन, जोंहा बे प्रकाश इउटुबारा मा बुङामोन। दा दिनैहाय जोंहाथ' BTC इलेक्सन फैगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। दिनैहाय जोंहा जानला मानला थगायग्रा राजनितिक दोलोनोथ' जों भटखौ होनो नांखाया, गावनि बेसेन गोसा भटखौ। मानो होनब्ला जोंहा मोजां राजनितिक दोलोखौसो जोङो सायख'नानै भटखौ होनांगोन आरो जोंहा BTC आवहाय जोंहा गोदान सरखार लाबोनांगोन, नङा होमबा लोगो नोंथांमोन? दा बेखौ सिन्था खालामलायबानो जाबाय लोगो नोंथांमोन। दा आंनि दिनै भिडिअ बेखिनियानो लोगोफोर। नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय लोगोफोर। बाय बाय।